बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सान एबा बड'लेण्ड मुंख्लं सान 12 जुनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनो दिनै धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्टसापरिनि सिङाव थानाय एस.पि. बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लाइ खुन्थिया गायसनो। बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बि.टि.आर.नि बायजोनि एक्स बेल्टि वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारि बिथाङा बाहागो लायो आरो बिथांनि आखाइजोंनो लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो। 12 जुनाव जानो गोनां जोंनि जिहेतु सुजित नार्जारि मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्राय फालिबाय थादों आरो दाबो फालिबाय थागोन। नै देग्लाय जिहेतु जोंहा प्रग्राम लादों 12 जुनखौ मोजाङैनो गाजा गोमजायै बेहाय फालिनो थाखाय बाहागो लाग्राफोरखौ जोङो जाहाथे मोजाङैनो मोजां जाहो लोङो बा प्रग्रामफोरखौ साक्सेस खालामहोनो हाथों जों बे भगबाननि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो दिनैनि बे जों लाइ खुन्थिया गायसनजेननायाव जेरैबायदि जोङो आफादनि मानसिफ्रा फैनानै बेयाव मोजाङै मोजां जाफुंहोबाय, बिनि थाखाय आङो बर' फरायसा आफादनिसिम थोजासे साबायखर थाबाय। लोगोसे फैगौ बे 12 जुनाव जानो गोनां प्रग्रामा मोजाङै मोजां जालांथों होननानै आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। जासिबाय 12 जुन बर'नि बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि जोंनि बर'नि बिर जोहोलाव बोसोरफ्रोमबो 12 जुनखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबाय थायो। देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्लायाव फालिफैनो नागिरदों। बे लेखायैनो बे फालिनाय जायगायाव जाबायदि जोंनो जायगा नांगौ, बे जायगानि दिनै स्टेजनि लाइ खुन्थिया गायसननाय, बे लाइ खुन्थिया गायसननो जोङो आलासि महरै लिंना लाबोदोंमोन बि.टि.आर.नि बाहेरनि एक्स बेल्टि वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिस्तिराम नार्जारि आदा। आसा खालामो फैगौ 12 जुन जा मोनसे बर' हारिनि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानाव जोंनि बर' हारिनि माहारियारि गासैबो माहारियारिफ्रा जाहाथे बाहागो लाफैगोन, बाहागो लाफैनानै जोंनि मुंख्लंखौ सन्मान होगोन। बे सन्मान होनायजों लोगोसे जोङो आरो जोंनि हारिनि थाखाय जायफोर बिर जोहोलावजोफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय गावबा गावनि आगोमा जिउखौ खोमालांबाय, बिथांनि सोरगोआरि जिउमाफोरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो। लोगोसेनो जोंनि बर' हारिनि थाखाय उन समाव मोजाङै दैदेनलांनो थाखाय आरो जों हारि दावगानो थाखाय बिथांमोना जोंखौबो सोरगोनिफ्राय नोजोर हरगोन आरो बिथांमोनखौ जोङो अरायबो गोसोखांगोन, जोंनि हारिनिफ्राय जायफोर मुंख्लं जादों आरो बिथांमोनखौ मान होगोन। बेजों लोगोसेनो 12 जुन जाहाथे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौ जोङो मोजाङै मोजां फालिनो हायो अबं गसाइनि अननायाव। आरो बेयाव राव धोरोम हारि माहारि बासियालासिनो जोंनि गासैबो बर' हारिनि माहारियारि धोरोमजों लोगोसे माहारियारि आफादफोरा बयबो हेफाजाब होगोन आरो बै साना जोंनि थाखाय मोनसे धेमाजि जिल्लायाव जारिमिनारि सान जानानै थागोन। बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासैनोबो अनसायनाय मोनगोन, मदद मोनगोनखौ आसा फारिनानै दिनै बे जोङो लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जागायबाय। लोगोसेनो मानगोनां बिथाङा जोंनि खावलायनाय लेखायै बे लाइ खुन्थियाखौ गायसनना होफैनो थाखाय मानगोनां बिस्तिराम नार्जारि आदानिसिमबो फिनै साबायखर जासिनाय थाबाय। बे हाबाफारियाव मिरुनि बिथोन बायदियै जोंनि साखाथि फाखाथि थानाय जिल्लाफोर बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला, लखिमपुर जिल्ला, चराइदेव, डिब्रुगड़ बे मोनबा जिल्लाया जोंनि धेमाजि जिल्लाजों बाहागो लाफागोन आरो मिरुनि गासै दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफागोन आरो बे ओनसोलनि बुद्धिजिबि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लागोन आरो मोनफ्रोमबो माहारियारि आफादनिफ्राय जोङो हांख्रायहरगोन। आसा खालामदों बिथांमोना गासिबो बाहागो लाफैगोन आरो जों बेयाव 3,000 बा 4,000नि मोनसे सुबुं थुबुरमा जानायनि मोनसे सिन्था सरसा खालामदों। निस्सय बेयो जाफुंगोन होननानै जोङो आसा थिनाय थादों आरो अबं गसाइया जोंखौ बै सानखालि जाहाथे मिथिंगायाबो जोंखौ मदद होगोन, जेबो बिपद आफद खैफोद जानाय नङा, बेखौ अबं गसाइनि सेरावबो आर'ज खालामनाय थाबाय। उननि हाबाफारियाव जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो हागोन होननानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय।